बे भिडिअआ मोसा सावथुननि Part-9 मोसा फिल्मनि गासै डिटेल्सखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ हेलो लोगोफोर, गिबियावनो बयखौबो बरायनाय जाबाय। आं फैलायबाय आरोबाव मोनसे गोदान सावथुननि आपडेट लानानै सावथुननि मुं आरो सावथुनाव सोर सोर फाव खालामदों आरो माब्ला रिलिज जागोन बेफोर गासैखौ भिडिअनि गेजेरजों गासैखौबो खोन्थागोन। स' बेनिखायनो भिडिअखौ स्किप खालामालासिनो जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलां। थ' भिडिअब्ला जागायनोसै। स' लोगोफोर फैनो आबुं बर' सावथुननि मुङा जाबाय मोसा सावथुनाव फाव खालामगिरिफोरनि मुङा जाबाय बिबेक, फुजि, सुदेम आरो लिंसार। लोगोफोर मोसा सावथुनखौ अर्गेन मसन पिक्चार इउटुबाव रिलिज खालामगोन। बे सावथुनखौ बे बोसोरावनो रिलिज खालामगोन आरो बे सावथुननि प्रडिउसार फुंखा नार्जारि, रिटेन आरो डाइरेक्टरा राजा नार्जारि। स' लोगोफोर भिडिअ बेखिनियानो आरो बे भिडिअनिफ्राय माखासे मिथियैखौ मिथिनो मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय, लोगोसे बेल आइकनखौबो थु आरो लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय। बाय।